सोरबा बिरोधी दलनो भट होनानै माने गावनि भटखौ नस्थ' खालामगोन आं साना बे हिसाबै जोङो देरहागोन आरो बिपिएफआ बाय देरहानो होननानैबो गेलेयाखै बिसोरो हानजा हमथानो होननानै गेलेदों आरो कंग्रेसआथ' मोनसे कौशलगत कारनाव इलेक्सन गेलेदों कंग्रेसआ बिनि अनगायै जेबो माबा गैया बिसोर 2,16,000 जि भट दङ सिडली समष्टियाव बिनि गेजेराव 1,60,000 बा 1,70,000 भट जानो हागौ जों दा मोनसे आसा खालामदों कंग्रेसबो दङथ' बिपिएफआबो एसे बोगोन 40,000सो 45,000सो जोङो 1 लाखनि बारा भट मोननानै देरहासार जालांगोन जोंहा मोनसे आसा दङ मानो होनना बुङोब्ला बे बाइ इलेक्सन दिसपुराव इउपिपिएलआनो गभर्नमेन्टआव दं दिल्लीयावबो इउपिपिएलनि एमपिआनो दं आरो दा काउन्सिलावबो प्रमद बर'नि दैदेननायाव इउपिपिएल बिजेपि आरो एजिपिनि इउपिपिएल आरो बिजेपिनि गभर्नमेन्ट दं दा बे बेलायाव खुनु रायजो राजाया सोरबा बिरोधी दलनो भट होनानै माने गावनि भटखौ नस्थ' खालामगोन आं साना बे हिसाबै जोङो देरहागोन आरो बिपिएफआ बाय देरहानो होननानैबो गेलेयाखै बिसोरो हानजा हमथानो होननानै गेलेदों आरो कंग्रेसआथ' मोनसे कौशलगत कारनाव इलेक्सन गेलेदों कंग्रेसआ बिनि अनगायै जेबो माबा गैया बिसोर आंनो मोनबा बिसोरो डाइरेक्ट फाइट 1-to-1 फाइट जानो नागिरदों बाहाय माने ट्रायंगल खालामनो नागिरदोंमोन आरो नाथाय कंग्रेसनियाव 20,000बो भट फैगोन ना फैया एसे डाउट दङ दा हिसाबै बिपिएफ आरो इउपिपिएलनि गेजेरावनो फाइटआ जागोन खिन्थु बाहाय जों 1 लाखनि बारा भट मोननानै बाय 40,000सो डिफारेन्सआव देरहालांनांगौ रायजो राजा गावसिनि जिथु समस्याफोर जेंनाफोर ओंखाम जागायनायखौ नुनो मोनदों सुस्रांनानै होनो थाखाय मा दा दादगिरियाव फैनानै मोनथाम मोनब्रैसो जेंनाया गुबै जायो बे जाहैबाय जल माने दै लोंनाय बे जोब्बाय जल जीवन मिशननि आसनि फैबाय डिप टिउबवेल बानायना होबाय काउन्सिलनिफ्राय फारसेथिं लामानि जेंना दंमोन नैबे दा मैनागुरि लामाजों थांनाय बेबो माने फ्राय 3.5 किल'मिटार गोजान बेबो सेन्ट ग्रेभेलनि थाखाय प्रजेक्ट अलरेडि सेंसन जाबाय काउन्सिलनिफ्राय आरो लोगोसेयैनो बाहाय हयतोबा स्कुलनि जेंना थागोन बा हा हुनि जेंना दं हा हुनि जेंनायाबो दा जोबलांगासिनो दं बाहाय बे ओनसोलावथ' फ्राय मोनबायानो मोनै माखासेफ्रा माखासे लेखानि कागज पत्रनि प्रमाननि एसे प्रब्लेम दङ दा बेफोरखौ मोनजोबनायनि उनावहाय हा हुखौ बेबस्था जोङो खालामनो हागोन आं अलरेडि 13टा आदिबासि संगठनजों रायज्लायबाय बिसोरनि दाबि दावा खोनासंनायनि उनावहाय चिफ मिनिस्टारनोबो आं लिरना होबाय आरो बिटिसि चिफनोबो लिरना होबाय दा बेफोर जेंनाफोरखौबो जों सुस्रांनो नाजालांबाय थागोन बे हिसाबै सिडलीनि बाइ इलेक्सनाव सुद्द' बसुमतारी आंनि मोजां लोगो गोदो लोगो मोनलायनाय बड'फाजों आन्दलन खालामनाय समाव खारगुलियाव थायोमोन बिथाङा खारगुलियाव जोंबो थांदोंमोन बिथांनि न'आव खेबथा खेबनै ओंखामबो जादों हरबो थादों बेंकआव साख्रि मावदोंमोन हिसाबै खिन्थु बेनो प्रथम इलेक्सन गैया निर्मला जाहैबाय आगोलाव एमसिएलए जाखांबाय आरो पार्टि प्रेसिडेन्ट बिथाङा राजनितिक बेकग्राउन्डआ फ्राय गैया आरो दा बिपिएफआ जि कारनाव केन्डिडेटखौ होदों पार्टि हमथानो थाखाय माने गाज्रि समाव केन्डिडेटसारखौ मोनबाय आरो दा बेखौ आङो सानो मा बिसोर मोनसे सिम्बलिक फाइट खालामदों बे एक प्रकार फ्रेन्डलि फाइट बायदि कारन बेवहाय जेननाय देरहानायनि खुनु खेला गैया कारन बिसोर मिथिखागौ गावसोर जेनगोन जों देरहाखागोन ओंखायनो आंहा बुंनांगौ जेबो गैया गुबुननि सायाव बयनिबो फारसे आंनि मोनसे गाहाम हामलायनाय थागोन आरो इउपिपिएलनि केन्डिडेट निर्मल आरो एनडिएनि मदद होजानाय केन्डिडेट निर्मल बिथाङा बांसिन भट मोननानै एबार फोरमान देखायगोन थांनाय एमपि इलेक्सनाव जिखिनि एसे एनै एफा एनै खेलि मेलि जादोंमोन बेखौ गासैखौबो माने गैया खालामजोबनानै इउपिपिएल हानजा आरो एनडिए हानजाया बेसेबां पपुलार जादों बेनि फोरमानखौ देखायनो हागोन